उदालगुरि टाउननि नुथायनि आइ लाभ उदालगुरि नैबेयावनो माने दिनै बेलासे मोना माने उदालगुरि टाउनावनो दान्दिसे बेरायबाय आरोना नैबेयाव नै स्क्रिन लगायबायलै उदालगुरि टाउनावबो बिराद समायबाय नै आइ लाभ उदालगुरि स्क्रिन लगायबाय नै बेनिफ्राय बबेयाव बेरायनाय जायो आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो नायलांदो आरोना बिदिनो बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव आङो दिनै उदालगुरिनि सिङाव थानाय नैबे जा उदालगुरि बास स्टेन्ड नैबेयाव मोनसे मा होनना बुङो मेला जाबाय थादों नैबे मेलायावनो आङो दान्दिसे हाबनो नागिरबाय आङो बिदिनो सिङाव हाबनानै नायगोन आरो नोंथांमोननो बेखौनो भिडिअ आङो लाबोनो सानबाय दा बे सिङाव माबायदि सोलिदों आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादों दायो जोङो नै मेलायाव हाबलांनोसै आङो दिन्थिलांनो नै जा बिदि लोगो मोनबाय नै अनजालि मेडाम अनजालि राभा बिथांखौ लोगो मोनबाय नै एखे लोगोसे हाबनोसै आरो मेलायाव दायो मोजां नालाय बिदिनो मोजां ना जोङो दायो सिङाव हाबलांनोसै आङो सिंनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना बेयाव मा दङ नायलांबाय थादो आरो नोंथांमोना दायो जोङो सिङाव एन्ट्रि जाबाय आरोना नै बिदिनो ओरैबायदि लाइटजोंनो थारमाने साजायदों आरोना सिङाव हाबबाय दायो नै मेलानि सिङाव एन्ट्रि जाबाय बेनिफ्राय जोंहा नै बिथिं नै दङ नै बिथिं नै खेला नै मा खेला होनना बुङोथाय बेखौ मिथिला नै आं माथ' गाखोनो हायालै बेयाव मानसि जादों